खुलुमबाय लोगोफोर साफ्रोमबो रायजो जानायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिगोरदों। दिनैनि भिडिअआ जाहैबाय मा आङो मैया मोनसे भिडिअ होदोंमोन चिरां जिल्लानि बिजनि फुबमाखानिफ्राय रनिमा बसुमतारी खारनाय आरो बिथाङा बाक्सानि सालबारि ओनसोलनि एबा सालबारि गामिनि होनदों नामा बिनि राहुल दैमारिजों बिथाङा सन्देह लादोंमोन फिसाया। दा बिनि सायाव आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे माने क्लियारिफिकेशन मोनसे भिडिअ लानानै फैफिनबाय। नोंथांमोनखौ अननानै मिजिंथिदों नोंथांमोना सापर्ट खालामगोन। आङो दिनै नोंथांमोननो डिटेल खालामगोन बे हिनजावा सोरजों खारमारदों मोनगोन ना मोनाखै आरो हिनजावनि न'खरनिफ्राय एबा हिनजावनि माने न'खरनि सोद्रोमाफ्रा आंनाव कल हरदों आंनो माखासे काहानिफोरखौ खिथाहरदों। स' आं थेंक इउ नोंथांमोननिसिम नोंथांमोना माखासे बाथ्राफोरखौ आंनो फोरमायनानै होनांगौनि खाथिर हरनायनि थाखाय। एक्चुअली भिडिअखौ मैया जायनि रनिमा बसुमतारी बिथाङाथ' मिथिखागौ नोंथांमोना सानै गथ' गथाय दङ आरो बिथाङा खिनो थांनाया मोनानि समाव गोमादों होननाय बाथ्राया बे माने बाथ्राया सैथोआनो। दिनैनि तारिखाव आङो भिडिअखौ काहानिखौ बुंनायनि सिगां मोनसे रिकुवेस्ट खालामनायदों गोरबो इसिंनिफ्राय। माने मोनसे न'खराव दाया माने बुंनो थाङोब्ला सासेनावल' थाया सानैनावबो थायो खिन्थु सोरनावबा खम सोरनावबा बारा बे मोनसे थायो आरो। दा आंनि बुंनो नागिरनाय बिसो गोरोन्थिखौ नंगौ मानसि हिसाबै सोरबा जुदि गाव गोरोन्थि मावफ्लाङाखै होननानै बुङोब्ला बिनिख्रुइ आरो माने गाज्रिसिन मानसि रावबो थानाय नङा मुलुगाव आं बुंखागोन आरो। मानोना जोङो अबेबा नङा अबेबा आयदायाव जोङो गोरोन्थिखौ मावफ्लांखायो नाथाय बे गोरोन्थिखौ मावदों होननानै आंखौ गोरोन्थिनि थाखाय बुबाय आंखौ गोरोन्थिनि थाखाय सास्ति होबाय आंखौ गोरोन्थिनि थाखाय मानसिफ्रा मुगैबाय होननानै नों गावखौ दुर्बल खालामना लानो नाङा। मानसिया मा जानांगौ बेबायदि एक्सिडेन्टनिफ्राय जों गावखौ रियेलाइज खालामनानै गावनि गोसोखौ जों बुजिनो हानांगौ कि आंनि दाया मा आंखौ समाजा मानो साजा होदों आं मानि थाखाय बेफोर जानांदों आङो गामिफोरजों मानो रायज्लायनो जानांदों बेफोर बाथ्राखौ नों गावखौनो हमदांनानै दिनैफ्राय आं बेफोरबायदि खामानिखौ मावथारला आरो जाला होननानै जोङो साननो हानाय जानांगौ आरो नों बेखौ लाफिननांगौ एबा समाजजों दिन्थिफिननांगौ जे नों गोदो मामोन दा मा जाखो माने नों जे गाज्रि आखुबा जों बेनिफ्राय सोलायना फैफिननो नाजानांगौ बेखौ आंनिफ्राय खावलायबाय। दा आंनि गेजेराव फोरमायहरनाय बायदिब्ला हिनजावनि न'खरनिफ्राय सोद्रोमाफ्रा आंनो फोरमायहरनाय बायदिब्ला माने रनिमा बसुमतारीनि मुसाहारिनि जेनोखि हासबेन्ड एबा बे ब्रादारा बुयो होनदों बुनायनि खाथिराव खारदों मादों माने बेफोरबायदि मोनसे काहानिखौ आंनो फोरमायनानै हरदों जे बिथाङा नाथाय मानि थाखाय बुदों बेखौथ' जों बारा मोनथिला। दा मेन बाथ्राखौ नोंगौ आं दहायनो खादों सानैनि गेजेरावबो गोरोन्थिया थायो थानाया खिन्थु आं होनदों खम आरो बारा थायो। दा न'खरनि मानसिफ्रा फैनाय बायदिबाथ' बेफोरबायदि बुलाय सुलाय नांलाय खमलाय बिराद जाबाय आरो मानसिया उन्दै बैसोआवनो हाबा जादों रनिमा मुसाहारिया क्लास 9 ना बहाबा हाबनायाव फरायनाय समावनो माने हाबा जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बेखौबो आं न'खरनि मानसिया फोरमायहरावथ' आं मिथिया लोगोफोर नाथाय गोबां मानसिफ्रा होनदों बेफोरबायदि भिडिअखौ मानो होनांगौ होनो नाङा लाबोनो नाङा होनना बुंदों। दिनै जायनिनो खैफोदाव जाबाय हमना लादो नोंनि न'खराव सोरबा घटना जाबायलायनो दाना नोङो मानसिखौ मोनफिननांगौनि खाथिराव नोङो भिडिअखौ होनो थिनबाय जेन' सोरबा नुयोबा हमनानै दोनथों आरो हमनानैबो दोनखायो नुयोबो आरो बिदिजोंनो जों मानसिखौ मोनफिनगासिनो दङ रायजोफोर। गथिखे जोङो माबायदि भिडिअखौ होनाङा नोंथांमोना बुंनांगौ जे न'खरनि मानसिया जुदि हमना लादो नोंनि न'खराव घटना जाबाय नों होनबाय आं मानसिखौ मोनफिननो लुगैनायनि थाखाय नोङो दिनै भिडिअखौ होनो थाखाय खावलायबाय होबाय बाहाय मा गोरोन्थि जानांगौ जाखो। मानोना बिथांमोना मोनफिननो थाखायसो रिकुवेस्ट खालामहरदों आदा भिडिअखौ होदो ओरैबायदि होदो होननानै बाहायथ' गोरोन्थि जायाना। आरो दिनै बे भिडिअखौ नुस'नानै गोबां मानसिफ्रा एलार्ट जाबाय आरो दिनै लोगो लोगो दिनै रनिमा मुसाहारिखौ मोनफिनबायानो लोगोफोर रनिमा मुसाहारिखौ मोनफिनबाय आरो मोनफिनबाय होननानै आंनो फिसाया फोरमायनानै हरदों। बाथ्राया जाहैबाय मा फिसायनोसो आं सोंहरदों आं बुंहरदों जे माथो नोङो बुयो मानसिखौ बिराद बुयोनो नोङो मानो बुयो मा दायाव नों बेसेबां रनिमा मुसाहारिखौ बुबाय थायो आं सोंहरदों नाथाय बिथाङा बुंहरदों आं मानि थाखाय बुयो आदा आंथ' ओरैनो बुवा मानसिखौ मानसिना माने बेफोरबायदिनि थाखायनोथ' आङो दुखु मोननानै बुंबाबो लायैयाव आं बुयो मायो बेबायदि खोथाखौ बिथाङा फोरमायनानै हरदों आंनि सायाव आरो ओंखायनो आं होनदों दाया साइनावबो दङ। दा मानसिखौ हमनो मोनबाय आरो फोरमायना हरनाय बायदिबा बिथाङा राहुल दैमारि बाक्सायाव सालबारि जाय दं बे गामियावनो हमनो मोनदों होनना मिथिनानै मोनदों आरो बे हौवाजोंनो हमनो मोनदों होननानै आंनिसिम फोरमायहरदों। दा बिथाङा जानो हागौ दासिम न'आव सहैयाखै हयथ' दिनै सहैगोन जानो हागौ ओंखायनो आं खावलायगोन
जेनेखि बिथां रनिमा मोसाहारिनि फिसाय राकेश मोसाहारि ओमफ्राय रनिमा जेनेखि मोसाहारि आरो राहुल दैमारि नोंथाङाथ' सेंग्रा जाहैबाय आरो रनिमा मोसाहारिनि न'खरनि सोद्रोमा नोंथांमोन गासैखौबो आङो खुलुमनानै खावलायनो लुगैदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोना जा गोरोन्थि मावबाय माने मावलायबाय नोंगौ मानसि हिसाबै गोरोन्थि जायो रावबो मावनानै गोरोन्थिखौ मावनानै गावखौ दुगा खालामना लानो नाङा माने जों गोरोन्थिनिफ्राय जों सोलोंनांगौ माने गावखौ रियेलाइज खालामफिननाय मोजां लामासिम जों लांनोसो नाजानांगौ ओंखायनो गतिके दिनै हमजालायबाय हमनोबो मोनलायलायबाय हौवानि न'खराव गुबुन हौवानि न'खराव हमहैनो मोनलायबाय दिनै नोंसोरो बै गामिजों मोजां मोनसे समाजाव नोंथांमोना रायलायलायदो बा दिनै एबसुफोर दं एबसुनि गेजेरावबो नोंथांमोना डिसकासन खालामलायदो सोरजों हायो मारै रायलायगोन गामिजों हायाबा समाजाव हाबदो समाजाव हायाबा एबसुआव रायलायदो बेफोरबायदि आरोना नोंथांमोना रायलायनायनि गेजेरजोंहाय मोजां मोनसे लिखित भाब लालायदो लेखा फरा लालायलायदो जोंनिफ्राय बेफोरबायदि घटना जाबावोबा बेखौ माने रिक्स लालायनो हानाय मानसि ओंखारनांगोन नोंथांमोना अननानै नोंसोरनि इयुनखौ नायनानै बे सानै जे गथ' खुदिया दङ नोंसोरा बे सानै गथ'नि खुदियाखौ नोंसोर फिउचारखौ नायनांगौ दा नोंसोर दिनै बिसि फिसायजों मोजां नोंसोर जुदि मोजां नोंसोर नायलायनो हालायाब्लाबो नोंस्रा गथ' गथाय दं बे खुदियाफोरखौ नोंसोर खांबाय दिनै बिसोरखौ लेखा फोरोंनांगौ फेदेरनांगौ मानसि खालामनांगौ आखल गियान सोनानै होनांगौ बिसोरखौ नोंसोर फेदेरनांगौ फोरोंनांगौ बिसोरखौ नोंसोर बालाबारियाव दैगारनानै गालांनाय बायदि दा खालाम आं खावलायखाबाय नोंसोरो मोननैनि गेजेरजों मोजाङै मोनसे रायलायलायदो गोरोन्थि जुदि जाबायब्ला नोंसोरो माबा मोनसे गोरा मोनसे सिद्धान्त लिरलायनायनि गेजेरजोंहाय समाधानाव फैलायदो माने ओरैबायदि मोनसे लिरलायदो हिनजावनि न'खरनिफ्रायबो फैदो मानसिया फैनांगोन हौवानिफ्रायबो फैनांगोन गामिनि गावबुरा बाव फैलायनांगोन मोजां मोनसे बुजिलायनायनि गेजेरजों एसे जों मानसिसो नालाय जों मानसि हिसाबै गारनो होनबानो गारबावजाग्रा नङा नांला होननो लाग्रा नङा जायनाखि आं लाला होनना बुङो बिहारनो बिराद गिदिर मोनसे थाखाबो नांनो हागौ जाय आं लाथारला आं हाबा जाला होनना बुङो बिथाङानो बिराद गिदिर गेन्थि जागोन आरो बिथाङा दिनै थाखा फैसा होनांनोबो हागौ गतिके आं बेखायनो बुंदों बिसारा ओरैनो नङा मा गारला आंनो नांला मानो नांला मा जाहोनाव नांला गोबां खोथा थायो गतिके अनलायनानै आंनिफ्राय खावलायनाया बेल'नो गोरोन्थिया आं ओंखारनो साइनावबो थागोन मानोना जों दिनै बारा मोजां मोनथिजोबा नंगौ जोंबो जों न'खरखौ सालायो हिसाबै जोंबो मिथिगौ न'खराव एसे एनै दावराव दावसिया बयनावबो जायो जोंनावबो जायो सोरनावबो जायो खिन्थु मोनसेल' बाथ्रा बेनो बुजिलायनांगौ सासे नङा सासेनि गेजेरावहाय गेना मोनसे फोथायलायनायखौ जों नागारलायनो हानाय जानांगोन जोङो गथ' गथाय मानोना जोङो गथ' गथाय देरफुनाय समाव गथ' गथाया नोंहा देरबायब्ला 9-10 बोसोर जायोबा जोङो जिबनावबो नोंनि नांलायनाय बिसिजों फिसायजों नांलायनायखौ गथ'नि सायाव दा देखाय गथ'खौ दा खोना हो नोंसोर बिसि फिसाय गाज्रि बाथ्रा रायलायनानै नांलायो मायो मा जायो जिबनावबो गथ'नो दा खिथादै बे गथ'आ सोलोंगोन मोजाङै थाल लाखा ओंखायनो आंनि गोरबोनिफ्राय खावलायबाय नोंसोरखौ साफ्रोमखौबो आं आरो बिसोर नङा गुबुन आरो सोरबा जुदि बेफोरबायदि जाबावदोंब्ला प्लिज अननानै आं खावलायगोन मोजां नोंथांमोना गोरोबलाय मोजाङै बुजिलायदो मोजाङै लिखित भाबै गोरा मोनसे सिद्धान्त लालायनायनि गेजेरजोंहाय नोंथांमोना मोजां मोनसे प्लेटफर्माव फैफिननो हागोन गोरोबलायफिननो हागोन आं बेखौनो इसोरनावबो आं प्रार्थना खालामनानै आं बेखिनि सायाव भिडिअ बानायनायखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर थेंक इउ